बायदिसिना एम्फौ एनलानि दावराव साउन्ड फैनो हागौ लोगोफोर, थेवब्लाबो नोंथांमोना भिडिअखौ खोनासं एबा नाय। नोंथांमोनजों आङो दा सोलिबाय थानाय राजनितिनि सायावनो फंनैसो सावरायनो थाखाय फैदों। आरो नोंथांमोना बयबो मिथिखागौ आं माबायदि बाथ्रा बुङो। आरो बै बाथ्राफोरा जानो हागौ सोरनिबा थाखाय दुखु मोनथावबो जानो हागौ, सोरनिबा थाखाय रंजाथावबो जानो हागौ। आरो नाथाय नोंथांमोना बे बाथ्राखौ मिथिना लानाया मोजां, आङो अरायबो जेनुइन बाथ्राखौसो बुङो, बेवहाय जेबो गुबुन जेबो एंगेल गैया। बेखौ नोंथांमोना मिथिना लानाया मोजां। बाथ्राया जाहैबाय मा, बे जि बिटिआर बा बिटिसिनि जि इलेकसन, बिटिसि ग्रिन इलेकसन, नङा होमबा? बे बारावथ' बिफां फुलिबो गायनांगोन प्रिसाइडिं अफिसारफ्रा निस्सय, बा पलिं टिमानो थांनानै माने बै जायगायाव बिफां फांसे गायनांगोन निस्सय, हरफागोन बा बै जायगायाव रेडि खालामखागोन, बेबायदि जानो हागौ आरो ना। अब्ला बे बारनि जि इलेकसन, बे इलेकसना जोबोद इम्परटेन्ट। बर' जातिनि जुदि बिथिंखौ नायोबा, बर' जातिनि बिथिंखौ नायोबा, आं बेवहाय पलिटिकेल एंगेलनि बाथ्राखौ बुङाखै दै। बर' जातिनि बिथिंखौ नायोबा, माना थांनाय जि सरकारमोन, बे सरकारा माने दुरबलमोन, एसे दुरबल। माबोरै दुरबल बे? मा बिजेपिजों लोगो नांनानै बानायनाय सरकारमोन बेयो। स' जुदि बिजेपिखौ लायामोनबा इउपिपिएलआ सरकार दानो हायामोन। आरो जुदि नागारनायमोनबा, जुदि बिजेपिनि सर्तखौ जुदि मानियामोनबा बिपिएफजों सरकार दागौमोन। आरो बेयो सबसे गिदिर मोनसे दुखुनांथाव जागौमोन, खारन जाय बिटिआरखौ लानानै फैदोंमोन, जायफोर सुबुङा हार्ड लेबार खालामनानै, खस्थ' खालामनानै बै बिटिआरखौ नाथाय सालायनो मोननाय नङामोन। बेनि समान दुखुनांथावसिन जेबो गैया आरो बेनि समान लाजिनांथावसिनबो जेबो गैयामोन। बेनिखायनो बायध' जानानै बिजेपिनि बाथ्राखौ गंग्लायनानै सरकारखौ बानायनांगौ जादोंमोन। आरो बेयो सोरबा प्रमदनि जेननाय, सोरनिबा हाग्रामानि देरहानाय बेबायदि नङा लोगोफोर। आंनि अन्तरा बुङो मा, बे जाबाय जोंनि बर' जातिनि जेननायमोन। बे जोंनि बर' हारिनि मोनसे रोखोमनि जेननाय। माबोरै जेननाय? जायखौ नोंथाङा हारिनि सार्थआव माखासे खस्थ'नि गेजेरजों, माखासे धरना दावराव दावसिनि गेजेरजों बिनानै लाबोदों, बैखौ जुदि सालायनो मोनिया बा बैखौ सालायनायाव जुदि सोरनिबा पारमिसन लानांगौबा, बिनि समान आरो लाजिनांथावसिन, दुखुनांथावसिन आरो दुर्भाग्यजनकसिन मा दं? बेनिखायनो बे बाराव आं बेखौनो बुंगोन, बे बाराव ओरैबायदि नोंथाङा मेन्डेट लाबो, जाय मेन्डेटआ, जाय एबसलिउट मेजरिटिया मा जोंनि बर' हारिखौ गोख्रों जानायाव मदद होगोन। मानोना जुदि जोङो एबसलिउट मेजरिटि मोनाबा, बर' हारिनि नेताफोरजों दैदेनजानाय बबेबा पार्टिया जुदि एबसलिउट जुदि मेजरिटि मोनाना, अब्ला जोंनि बर' हारिया माब्लाबाबो गोख्रोङै खामानि मावनो हानाय नङा। जाय नोंथांमोना दासिम बिपिएफ आरो इउपिपिएलआवनो माने बे लिमिटआवनो दङ, बिनिफ्राय ओंखारनानै फैनायनि सम जाबाय। खारन जों बर' हारिनि सार्थनि थाखाय खामानि मावनायनि सम जादों। बे समाव जों जुदि बर' हारिनि सार्थखौ नायालासिनो जुदि साधारन पार्सनेल इन्टारेस्ट, थिका थिका फैसा थाखा ल' जुदि दोंबाय थायोबा, मोनसे समाव नोंथाङा बै थिकाखौ मावनानै मोनजानाय नङा, बैबो जोंनि आखाइनिफ्राय गोमालांगोन। बेनिखायनो दिनैनि बे थासारिया, जि इलेकसन जानो थांगासिनो दं, जि भट जानो थांगासिनो दङ, बेवहाय सोरबा मोनसेखौ एबसलिउट मेजरिटि मोननाया दरखार। आरो ओरैबायदि सुबुंखौसो एबसलिउट मेजरिटि मोननाया दरखार, जाय जोंनि गांनाय उखैनायखौ मावनायनि दासिम केपाबिलिटि दङ। जायहा बै केपासिटिया गैया, बेखौ जोखारनायनि सम जाबाय। बे बाथ्राखौ मिथिनाया मोजां। आंनि बाथ्राया जाबाय इंगितजों। बेवहाय पलिटिकेलनि जि भिडिअ बानायबा बेवहाय रावनिबो नामखौ लाजाया। रावनिबो नामखौ लानानै आमुक आमुकनो हो, ओरै जुदि सोदोब होनोना, बे जाबाय जोबोर गिदिर मोनसे मा जायो, पलिटिकेल पलिटिक्सनिनो जाहैबाय बाथ्राया, नङा होमबा? पार्टिनि बायदि जानानै बुंनाय जाहैयो। आरो बेनिखायनो नोंथांमोन, आं बेवहाय पार्टिनि बाथ्रा बुङाखै। आं सब बुस्थुखौनो नोंथांमोनखौ सालि जारि नायनो होदों पाब्लिकखौ। नोंथाङा जुदि दिनैनि थासारियाव सालि जारि जुदि नायनो हायाबा, नोंथाङा ओरैबायदि लिडारखौ मोनगोन, ओरैबायदिखौ नोङो सरकार मोनगोन, जाय सरकारा नोंखौ आथिं सिङाव गाफ्लेनानै दोनगोन। नोंथांखौ जेबो फ्रिनेस, उदांस्रि होनाय नङा। नोंथांनि गासैबो राइट्सफोरखौ माने हस्तखेब, माने सेजोबगोन। आरो नोंथाङा माबा मोनसे मोननांगौ, मोननाय नङा। नोंथाङा माबा मोनसे साक्सेस जानांगौ, जानाय नङा। बेबायदि जागोन बा बर' हारियाव मा गेदेर गेदेर खैफोद फैगोन। बेबायदि खैफोदा ओरैबायदि खैफोद फैगोन, बै खैफोदनि थाखायनो बर' हारिया मोनसे समाव बहुद बोसोरहालागै बेक जानो गोनां बायध' जागोन। जेन बेबायदि जाया, बेखौ नायनांगोन। बेबारनि इलेकसना मोनसे ओरैबायदि इलेकसन, बे इलेकसनाव। बर' हारिनि नेक्स्ट फिउचारा दङ होननानै आं बुंगोन आरो जे नेक्स्टआवदि बर' हारिया ओरैबायदि स्ट्रं जागोन, बे स्ट्रं जानायनि जि खुन्थिया, बे खुन्थियाखौ बे इलेक्सनाव गायनांगोन। खारन नेक्स्ट 5 बोसोराव जुदि जोबोर गोख्रों जुदि सरकार फैयोबा ना, बर' हारिखौ नेक्स्ट उननि 5 बोसोराव बा फिउचाराव आसामाव आरो रावबो होबथानो हानाय नंलिया। खिन्थु जों एबसलिउट मेजरिटि मोननांगोन। एबसलिउट मेजरिटि मोननाय जि सरकार जागोन, बै सरकारा जोबोर स्ट्रं जागोन, पावारफुल जागोन आरो बर' हारिनि मोनफ्रोमबो गांनाय उखैनायखौ मावनायाव जाफुंसारनो हागोन। बे मोनसे आंनि बिस्वास आरो बेनिखायनो आं सानो बे बारनि इलेकसना मोनसे क्रिटिकेल लेभेलाव दं आरो क्रिटिकेल पइन्टआव दं होननानै आं बुंगोन। जुदि बे बाराव जों एबसलिउट मेजरिटि मोनाबा एबा जायखिजाया मोनसे पार्टिया जुदि सरकार दानो हाया, अब्ला बर' हारिया जोबस्रांनायनि जि लामा, बेयो गोबां माने गिलु बालुयै जागायगोन आरो बै समाव जायफोर सुबुंफोरा दिनै गोबां बायदिसिना लेक्सार मारिबाय थादों, गाव गावखौनो पलिटिकेल पन्डित होननानै माने लेक्सार होबाय थादोंना, बियो बिखौ जावलायबाय थादोंना, बै मानसिफोरा बै समाव थाखमागोन, थाखमानो गोनां बायध' जागोन। आरो बै समाव जोंनि माहारियारि आफादा जुदि दुरबल जायोबा, अब्लाथ' आरो बुंनोनो नांला। बेनिखायनो दिनैनि थासारियाव आं बेखौबो नुदों आरोना, बेखौबो नुदों, आंनि नोजोरा बेखौबो नुदों, जोंनि जेसेबां माहारियारि आफाद दं, बै माहारियारि आफादफोरा स्ट्रं, गोख्रों जानायनि समाबो सफैबाय। आगोल जेसे गोख्रोंमोन, बिनिख्रुइबो बांसिन गोख्रों जानायनि समा सफैबाय। आरो बिथांमोना बे इलेकसनाव ओरैबायदि रल लानांगौ, जेसेबां माहारियारि आफाद दं बर'नि, ओरैबायदि रल लानांगौ, खौसे जानानै आमुख मोनसेनो लफावदोगोन, बे रलखौ बिथांमोना लानांगौ। आगोलनि समफोराव जों नुनो मोन्दोंमोन, माखासे माहारियारि आफादफोरा माने निजा निजा माने सयजों थांदोंमोन आरो मोनसे जायाखैमोन आरो दोंसे दुरुङाव फैयाखैमोन। नाथाय बे बाराव बेबायदि जायोबा जोंनि थाखायनो खहा गोनां। खारन माहारियारि आफादाथ' बर' हारिनि थाखायनो बाथ्राखौ सानो, नङा होमबा? बेबायदि बिथिङाव जोङो लिडार सिलेकसनाव माहारियारि आफादफोरासो सबसे बेस्ट सिलेकसनखौ खालामनो हायो, आं बेबायदि सानो। आरो पाब्लिकफोरनि जि माइन्डसेट, बै माइन्डसेटआबो लासै लासै जोंनिया डाइभार्टेड जालांगासिनो थादों। मासे मानसिफोरा पलिटिक्सनि पिबो बुजिया, नाथाय गोबां पन्डितगिरि खालामो आरो जायनि जाहोनाव जोंनिया मा आन्दा सिन्दा बुजियालासिनो माने पलिटिक्सआव बारसोमनाय, बेबायदि जाथायखौबो जों नुगासिनो थादों। स' बेफोरखौबो हमथानायनि समा सफैबाय। माखासे सुबुङा पलिटिक्स, राजनितिखौ माने फैसा जानायनि मोनसे फेक्टरि बेबायदि साननानै लायो आरो नाथाय बेबायदि नङा। फैसा जानायनि फेक्टरि, करापसननि फेक्टरि सानो गोबाङानो, थिकानि फेक्टरि होनना सानो, बायदिसिना बेबायदि फैसानि फेक्टरि सानना लायो आरो नाथाय फैसानि फेक्टरि नङा। जेब्लासिम नोंनि हादराव जुदि मोजां सरकार फैयाना, नोंथाङा बै फैसाखौबो आरजिनो हानाय नङा। जुदि बेवहाय ओरैबायदि तानासाहि टाइपनि जुदि सरकार फैयोना, अब्लानिया नोंथाङा जिखिनि सान्तियाव मोनजानांगौ, बेखौबो मोनजाया। बेनिखायनो फैसानि फेक्टरिल' जाय सानो, बियो गोरोन्थि साननाय। जोंनि माहारियारि आफादफोरा रल लानायनि सम जाबाय। हमनानै ला, माहारियारि आफादफोरा जायफोरखौ देरहानो नाजादों, बैयो जेनोबाबो, नाथाय माहारियारि आफादा गोख्रों जानायनि समा सफैबाय। खारन बिथांमोना जायखौ टारगेट खालामदों, बैयो जुदि जाफुङाबाबो, नेक्स्ट बर' जाथिखौ बासायनांगोन बा माहारियारि आफादानो बासायनांगोन, बे बाथ्राया रोखा। फिउचाराव जोंनि माहारियारि आफादा दुरबल जायोना, जोंनि हारिखौ गादबनाया सियर, गाख्रेबनाया सियर, फोजोबस्रांनायाबो सियरखा, बे बाथ्राया रोखा। बेनिखायनो क्रिटिकेल पइन्टआव दङ आंनि नोजोराव आरो फिउचार नेक्स्ट 5 बोसोराव बेनि रुपरेखाखौ जों नुजोबगोन आरो नोंथाङा नुगासिनो थादों दाबो। आरो बेबायदिनो 10-20 बोसोराव आसलि रुपरेखाखौ नुगोन जे जोंनि हारिखौ मा खालामनो नागिरदों। दा बेखौ नोंथांमोना हमस्लाबनो हायाखैबो जानो हागौ। माखासे नोंथांमोना नेपालनि भिडिअ बिदों, आं नेपालनि भिडिअखौ बानायदों, नाथाय बे भिडिअखौ नोंथांमोना गाबोनसो होगोन। बानायखांबाय आं भिडिअखौ, नाथाय बे भिडिअखौ नोंथांमोना गाबोनसो होगोन। स' नेपालाव मा जानो थाखाय बेबायदि जादों, जास्ट आं बेखौल' बुंदों। नेपालनि मा मा करापसन जादों, बोरै जादों, जेनेरेसन जेदा मा, बिसोरनि जि नेप' बेबिस बा नेप' किड्सनि बाथ्रा, बेफोरखौ एसे एला बुंदों आरो बांद्राय आं बेवहाय जेबो बुङाखै। माने नोंथांमोना बे बाथ्राखौ गोसोआव लाखि, नोंथांमोना जेरै पलिटिक्सखौ रांनिल' फेक्टरि होनना सानो, जायखौ करापसन, स' बेबायदि करापसन खालाम खालाम एक्सट्रिम लेभेलागि सहैनायनि उनाव नेपाल हादरा मा जाबाय? टटेलि डेस्ट्रय दिनैनि थासारियाव। बेनिखायनो करापसनजोंनो गासैबो जाजोबा। गोबां सानो बेबायदि थगाय थसि जायै जायैनो माने सोलिगोन आरो नाथाय बेबायदि जाया, बास्तब बेबायदि जाया। करापसनाबो मोनसे लिमिटसिमल'। बिनि उनाव जुदि बांद्रायबायबा, बे आरो बम बादि बेफ्रुगोन आरो नोंथाङाबो जोबस्रांनो हागौ।